जोंथिमाथि हिराबादि 2018 आव बर' सावथुन मुलुगनि बेस्ट प्लेबेक सिंगार हिसाबै नैबे एवार्डखौ मोननो हादोंमोन अ माय गड मासे गुडलाय देग्लाय बैसागोआवबो आङो स्टेज प्रग्राम खालामनो होननानै माने प्रिपारेसन जाखाबाय नाम्बारा जाबाय 6900 गुड मर्निं स दिनै भिडिअ लोगोफोर एसे इउनिक बाट बडि स्पेशल जागोन लोगोफोर मानोना गोबां रिक्वेस्ट फैगासिनोमोन नितामनि आब'जों मोनसे फुल भिडिअ बनायना स लोगोफोर दिनै आङो नितामनि आब'जों माने नितामनि सिंगारजों मोनसे फुल भिडिअ बनायगोन लोगोफोर स दिनैनि भिडिअ एसे मोटिभेशनेलबो जागोन ओमफ्राय बिथांमोना मोननैसो बाथ्रा सोलोंनो हागोन आरोना दिनैनि भिडिअजों लोगोफोर अके स दायो जों थांनोसै नितामनि आब'लानाव लेट्स गो तो लोगोफोर नै दायो सफैबाय नितामनि आब'लानि न'आव लोगोफोर नै ओमफ्राय न'आ नै बेनो येस ओमफ्राय दायो बिदि सिङाव दोंनाया मोनसे कन्टेक्ट खालामाखै दै कोई है कोई है ये देखो न' सिङाव नोंनो मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो दोङो हाबैसो सिङाव माखौ लाखिदोंब्रा लोगोफोर नैबे जादों नितामनि आब'लानि न'आ नै नितामनि आब'आ जयो नियाव नितामनि आब'आ उन्दुयो ओमफ्राय नियाव नितामनि आब'नि मोननैसो मा होनो प्राइजफोर दङ आरोना लोगोफोर नितामनि आब'आ 2018 आव बर' सावथुन मुलुगनि बेस्ट प्लेबेक सिंगार हिसाबै नैबे एवार्डखौ मोननो हादोंमोन अ माय गड मासे गुडलाय नाय लोगोफोर नै बेस्ट प्लेबेक सिंगार ओमफ्राय आब' बिखौ मोननाय टाइमाव बोरै तारमाने फिलिंस फैदोंमोन तारमाने बिखौ बोरैबा बोरै गोजोननाय फैदोंमोन ओमफ्राय बेखौ माने एवार्डखौथ' मोनदों जेनेबा बेस्ट फिमेल सिंगार 2018 आव ओमफ्राय बेवहाय आङो माने पारफर्म खालामनो थाखाय लिंखादोंमोन आंथ' एवार्ड मोनगोन होननानै मिथियामोन खिन्थु नमिनेसनाव फैदोंमोन आरो ओमफ्राय एनाउन्स खालामनाया बिराद मोजां नांदों बिराद मोजां नांदों आं सानसे बिदि मोनगोन होननानैनो आसा खालामदोंमोन माने मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि अनगायैबो गोबां एवार्डफोर दं बेयाव ओमफ्राय खिथालाय मोनसे बहा मोननाय नङा होमबा आच्छा नैबे गल्डेन जुबली सेलिब्रेशन अल बर' स्टुडेन्टस इउनियननि क'क्राझाराव जानाया 2017 नियाव नितामनि आब'नि बिराद बरिया दख'नाफोर दङ जेराव नितामनि आब'आ प्रग्रामाव थांबा गानलाङो नङा होमबा लोगोफोर दायो आं नितामनि आब'नियाव मोननैसो बाथ्रा सोंनोसै ओमफ्राय आब' नोङो रोजाबनायखौ बबेनिफ्राय स्टार्ट खालामदों आङो 2016 or 17 बेनिफ्राय माबादोंमोन खन्नायखौ स्टार्ट खालामदोंमोन स्टेज प्रग्राम ओमफ्राय 2017 निफ्राय आङो हारसिङै बिदि खालामनाय जादों आरो नोंनि बिग एचिभमेन्टआ बबे मायथाइनिफ्राय स्टार्ट जादों 2000 आङो 16 नि लास्टआव ना 2017 आव इदि कनफिउज जादों आरो ओमफ्राय बेवहाय अन्थाइ गोरा बड'सा होननाय भलिबल चेम्पियनशिप जायो बेवहाय मडार्न सं कम्पिटिशन जादोंमोन बेवहाय माने गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय बिदि फैदोंमन आरो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय पार्टिसिपेट खालामदोंमोन बेवहाय आङो फार्स्ट बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो 2017 आव सेन्ट्रेल अल बर' स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव देंखो मोसानायनि थामाव आङो सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बयबोथ' मिथिखायो नङा नितामनि आब'आ बहुद सुपारै माने स्टेज प्रग्रामखौ पुरा हिलायो आरोना ओमफ्राय देग्लाय तारमाने स्टेज प्रग्राम खालामो माने बोरै थियारि जागासिनो बे स्टेज प्रग्रामनि थाखाय बैसागुनि थाखाय स्पेसियेलि प्रग्राम 2000 आङो 17 बा 16 निफ्रायनो स्टार्ट खालामदोंथ' बेनिफ्रायनो जेब्ला 2017 आव आं देंखोमु देरहादोंमोन बेनि उनाव आंखौ माने हारसिंनो स्टेज प्रग्राम खालामनो इदि लिंनाय जादों बेनिफ्रायनो आङो दासिम खालामगासिनो बैसागो बा बैसागो नङाबाबो अफ सिजन बेफोराव खालामगासिनो देग्लाय बैसागुआव तारमाने बोरै तारमाने प्रिपारेसन जादों देग्लाय बैसागोआवबो आङो स्टेज प्रग्राम खालामनो होननानै माने प्रिपारेसन जाखाबाय बेनि थाखाय प्रिपारेसन खालामखाबाय बेनि थाखाय जुदि नोंथांमोना जुदि आंनि मेथाइखौ लाइभ खोनासंनो गोसो दानिया आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो स्टेजखौ पुरा मेहेरगोनां खालामनो लोगोफोर नितामनि आब'खौ लिंकआ जाबाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा स्क्रिनाव होनाय दङ लोगोफोर स' नैबेनो जादों लोगोफोर ओमफ्राय नाम्बारखौ एसे बुंना होदो नाम्बारा जाबाय 6900747962 बेयावहाय कन्टेक्ट खालामबा मोनगोन आरो ओमफ्राय नाम्बारा डिसक्रिपसनावबो थागोन लोगोफोर होमबाना जोंनिया मोनसे बरिया केक गोदानाव ओंखारनाय नोंनि आरो मोनसे रायजोफोरनि एसे मेथाइ खनना होदो पुरा लाइभ आरोना लोगोफोर नायदो नितामनि सिंगारनि पुरा लाइभ सिंगिं स'
जिरि प्रडाक्शननिफ्राय दोंसे बैसागो मेथाइ ओंखारदोंमोन नोंथांमोना खोनाखाबाय गेम्स जानो रेडिमारिनि हागौ गेम्स रेडिमारिनि ओमफ्राय जुदि खोनासङाखैबा आं एसे खनना होनि नोंथांमोना थांनानै जाहाथे खोनासङो बार सिउ सिउ बारबोदों खौवा मेथाइ रोजाबदों फ्रि फ्रिया फ्रि अखा हादों मिथिंगा बिखाया रंजाखांदों नै आइफोर आफाफोर रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय हनै गाजा गोमजा नै आइफोर आफाफोर बैसागु बोथोरा मोनफैलायबाय हनै रंजा बाजा बार सिउ सिउ बारबोदों खौवा मेथाइ रोजाबदों फ्रि फ्रिया फ्रि अखा हादों मिथिंगा बिखाया रंजाखांदों थेंक इउ बरिया बरिया ओमफ्राय नोंनि गासै संफोरनि गेजेराव नों हाइस्ट माखौ मोजां मोनो जेनेबा गावनि हिसाबै पार्सनेलि माखौ मोजांसिन मोनो आरो दा आङो आंनि फेभरेट हिसाबै आङो फार्स्टआवनो जोंथिमाथि थार्डआव नामा ओंखारदोंमोन आं जोंथिमाथिखौ बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय सेकेन्डआव जाबाय सेकेन्ड माने बिदिनो मोजां मोनो बारदै सिख्ला मेथाइखौ माने मोजां मोनो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना खिन्थालाय नोंथांमोना नितामनि सिंगारनि बबे मोनसे संखौ बेस्ट नाङो माने मोजां नाङो आरो ना स' कमेन्ट खालामफिननो जाबाय गावबा गाव नङा होमबा ओमफ्राय जों टिमाथे नोंनि जेनेबा फेभरेट सं हिसाबै स' एसे रोजाबना होदो नङा होमबा जों टिमाथि हिराबादि गोजों गोजों फिथाइ बादि जों टिमाथि हिराबादि गोजों गोजों फिथाइ बादि निजोम गुसु फुंबिलियाव दुब्रि हाग्रायाव समायनानि हरा समायनानि हरा थेंक इउ वाव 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 ओमफ्राय लोगोफोरनियाव नै नितामनि आबुनि गिटारबो दङ ओमफ्राय नों दाबो रोङा सोलोंबाय थादों ओमफ्राय आंबो सोलोंथाइ गेजेर गेजेराव फैनानैनो आंबो रोङाखै दासान्दि लोगोफोर दायो आं नितामनि आबुनि लाइभ सिंगिं स्टेज प्रग्राम दायो खोन्थागासिनो लोगोफोर नै स्क्रिनाव नायबानो जाबाय आं सफैलायबाय नै न'आव ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअखौ बनायना प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नितामनि आब'खौ कन्टेक्ट खालामनोबा प्लिज बे नाम्बाराव आं होनाय नाम्बाराव कल खालामबानो जाबाय अके स' नोंथांमोननि बैसागो प्रग्रामनि स्टेजखौ पुरा मेहेर गोनां खालामनो थाखाय आब'फोरा रेडि जागासिनो आरोना बैसागो नङा बेलेग अन्य फांसननि थाखाय पुरा रेडि जागासिनो लोगोफोर स' कन्टेक्ट खालामनो जाबाय गोनांथि जादोंबा अके ओमफ्राय लोगोफोर आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा फल' खालामना लाबानो जाबाय आरोना गोरबो खुंगुर सार्च खालामना अके ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनियाव गोबां नाम्बार बिगासिनो थारमाने नाम्बारखौ आं कमेन्टआव होनो हाया लोगोफोर मानोना कमेन्ट होबालाय पुरा पाब्लिक जागोन नङा होमबा स' बेनिखाय आंनि नाम्बार नागिरदोंबा लोगोफोर नोंथांमोना आंखौ फेसबुकाव SMS खालाम फेसबुकाव मेसेन्जाराव SMS खालामबानो जाबाय नङाबा इन्स्टाग्रामाव SMS खालामबानो जाबाय आं बेफोराव थारमाने पुरा एक्टिभ थायो आरोना सबखौबो रिप्लाय होयो आं रावखौबो रिप्लाय होआ बिदि नङा गासैखौबो लोगोफोर रिप्लाय होगोन लोगोफोर आं जे इम्परटेन्ट बाथ्रा दङबा लोगोफोर फेसबुक नङाबा इन्स्टाग्रामाव आंखौ SMS खालामबानो जाबाय गाइस दिनै भिडिअ बेखिनियानोसै आरोना स' भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर अके नेक्स्ट भिडिअ बरि धामाका फैगासिनो बहुत मोजां भिडिअ बनायगोन लोगोफोर